जाय चिरां जिल्ला रुनिकाटा रेन्जनि आन्डाराव जि दा बावैसो सोलिबाय थानाय घटना बयबो मिथिनाय ससियेल मिडियानि गेजेरजोंनो जा खाथियाव नायनायानो जा बयनिबो खुगा खुगा सोलिनाय दंफां खावनाय बे खावनाय जाथायनि सायाव जिबादि इनभेस्टिगेशन जागासिनो दं डिसिनिफ्राय बेखौ लानानै दिनै दिपेन बर'आ मोनसे मोजां आपडेट्स होदों। डिटेल्स भिडिअ क्लिप्सखौ आं होनो थांगासिनो दं भिडिअनि जोबनाय फारसे। बेनि सिगां रायज्लायग्रोगोन, नोंथांमोना भिडिअआव टाच थाबाय थाबानो जाबाय। बिथांमोना बिदों मोनसे हायार इनकुवारि कमिटि नांगौ होननानै। बेनि मेन कालप्रिटआ सोरमार बेखौ दिरुननो थाखाय बाथ्राया थिगैनो जादों, बेनि सोमोन्दै दिनै सावरायगोन। So hello everyone, once again welcome back to the channel. दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों। लोगोसे आसा खालामो इसोरनि उनाव नोंथां बयबो मोजां दं। आं गय जादोंलै खुगा बोरैबा मोननानै निमाहा हो। गथनायाथ' ट्रायंगेलजों खारदों नङा होमबा? रायजो राजाफोर बेनिफ्राय फारसेया जाहैबाय एनजिअनि ग्रुप। रायजो राजाफ्रा जा बुंदों बेयो जाहैबाय एनजिअआनो मावदों, फेरेंगाजों दाना होजानाय एनजिअआ। फारसेथिं एनजिअआ बुंदों बेखौ सिखावआ गावसोरबो जानो हागौ, आं डाइरेक्ट बुङाखै, बा सोरबायाबो जानो हागौ। सिखावआथ' सिखाव मोनसे गथा ओंखारहैखागोन नालाय लास्टआव। बेनिफ्राय बिसोर मोननै थाबाय, मोनसेया जाहैबाय राजनितिक लाइनजों फेरेंगाया बिपिएफखौ थांखिनानै। बबे लाइनखौ लानानै बिथाङा बुंदों, बिथांनि बुंनायाथ' नोंसोर बयबो ससियेल मिडिया मोनखाबाय। जौ जुवा तास गेलेनो फुजा मेलायाव कालि फुजा सफैबा तास गेलेयो नालाय, तास गेलेनो थाखाय फैसा गैयाबा बिपिएफआ दंफां दाननानै हाग्रा फोजोबस्रांनानै तास गेलेयो, जौ लोङो। बेफोरखि मोनसे माबा राव आन्दोआव मुकुट हमनानै जेनेबा राजनितिक पलिसिनि सिङावनो नैबे बिथांमोना जौ जुवा 17 बोसोराव जौ जुवा होदों होननाया नैबे मोनफ्रोमबो बाजार थिर होआमोन होनबा बेखौनो लानानै होनदोंदां आंनि आन्दाजाव। थिर बयबो गेलेनाय, बयबो फैसा मोननाय जाबायमोन ना फुरा गासैबो। जायनो थिर होनो हायो, थिरखौ बयबो बायग्रायाबो बायो, मोनग्रायाबो मोनोबो। एसे गावबागाव सिटेन आरो बेखौलाय फरायसाफ्रालाय बेयावलाय होनो नांखायाना बे खेलाखौलाय। बेखौ लानानै होनो खोमा जोंना EM मोस्ट टेलेन्टेड EM अफ बिटिआर अनारेबल रनजित बसुमतारी फरेस्ट डिपार्टमेन्ट बिथाङा बुंदों। बेनिफ्राय नैबे आरो जेनेबा एटा मुगत पिन्डी फेলাই ভিতৰত বেয়া বেয়াকে কাম কৰাৰ কাৰণে এনকাৰেজমেণ্ট কৰা বা বেয়াকে কাম কৰাই দিয়া, এইটো কি এটা পলিটিক্স হয় নাকি? পলিটিকেল এজেন্ডা এইটোৱে হয় নাকি? যে ইয়াত আগত পাব্লিকত আগত মুকুতা পিন্ধি পেলাই লেকচাৰ দি আছে ভাল ভিতৰত খাট চোৰত কেলেংকাৰী, नेचारेल रिसोर्सेस समाप्त होवार केलेंकारि इन्टारनेशनेल इश्यू এইটো আজিৰ দিনত এপছুৱে যি কথা কৈছে সভাপতি ডাঙৰীয়া ডিপেন बर' এটা ষ্টেট লেভেল হায়াৰ ইনভেষ্টিগেশ্যন কমিটি ইয়াত প্ৰয়োজন আছে। এইটো মই বহুত ভাল পাইছোঁ। थिगैनो जादों बिथां बुंनाया। नोंगौबो नों आं नांलायबाय थानानै ब्लेम होलायबाय थानानै लाब गैया। सैथोआथ' सानसे ओंखारखागोन बबे सैथो। दा बेखायनो मोनसे हायार इनकुवारि कमिटिनि गेजेरजों स्टेट लेभेल इनकुवारि कमिटिनि गेजेरजों बेखौ मोनथारगोन। समबो नांगोन नांनाया, सम जाहैनानै थान्दा गुसु सेहा उलिनाया गुसु लाथा खायनाय बायदि जाबा जानाय नङा। सम लानांगोन, फाइनाल जाजसिम सौहैथारनांगोन बेयो। मोजां, आं बारा बुंबाय थाला, नोंथांमोना नैबे भिडिअ क्लिप्सखौ नायलांबानो जाबाय, जोबनायाव कमेन्ट होबानो जाबाय। ओनसोल बा बिटिआर ओनसोलनि साहा इन्ड' भुटान बर्डाराव जिखिनि हाग्रा ओनसोल दङ, जिखिनि फरेस्ट ओनसोलाव जिखिनि दंफां दङ, बेखौ कनजारभेशननि थाखाय, बेखौ रैखाथि लाखिनांगौनि थाखाय
हाबा मावनांगौ आरो नोजोर होनांगौआ बिटिआरनि साफ्रोमबो सुबुंनो बिबान खारन दिनै क्लाइमेट चेन्ज बा दिनै ड्रट खरां आरो मालाबा फ्लाड बे थासारिफोरखौ जों नुनो मोन्दों दा बेखायनो रिजार्भ फरेस्टआनो जा बा पिआरएफआनो जा बा नेसनेल पार्कआनो जा बेयाव जिब जन्थुखौ रैखाथि होनाय आरो फरेस्टखौ रैखाथि होनाया बयनिबो बिबान आरो फरेस्ट डिपार्टमेन्टआ बिनि सल रेसपन्सिबिलिटि दा दिनै जि मोनसे थासारि नुदों जे बेयाव दंफां दाननाय मालाबा दंफां दाननानै लाबोनाय मानसिखौ एनकाउन्टार खालामनाय जादों मालाबा बेयाव इलिगेल दंफां दाननायनि रिपर्ट फैबाय थादों मिडियायाव नुदों आरो दाख्लैबावै रिसेन्टलि जि मोनसे नुबाय जे मोनसे एनजिअ सार्भिस प्रभाइडार जोंनि नुनायाव खोनानायाव आरो रायजो राजाफोरनि गेजेराव मोनसे कनफ्लिक्ट जे आसलते दंफांखौ सोर दानदों आरो बे हान्जाया बुङो जे रायजोफोरा बा दंफां सिखावा दंफांखौ दानदों बिथांमोना बुङो रायजो राजा आरो दंफां जायफोर माने बेखौ लानानै माने कनसियास बिथांमोना बुंदों बे हान्जाया दानदों एनजिअआ दा बे मोनसे जोंनि जि मोनसे थासारि जों लुबैयो जे दंफां दाननाया टटेलि बन्द जानांगौ दंफां दाननायखौ खुनु कारनाव जों टलारेट खालाया आरो बिनि थाखाय बिटिआर काउन्सिल आरो आसाम सरकारा प्रटेक्शन होनांगौ 2 नम्बर बाथ्राया जाहैबाय जे बे जि जाथाय जादों जे 6-8 खान माने बेसेबां गिदिर गिदिर खुन्दा लानानै फैनाय दिनै माने हाग्रा ओनसोला धंस जानायनि मोनसे लामायाव दा बेखौ लानानै जोङो दाबि खालामदों आसाम सरकार बिटिआर सरकार बे सोर दायनिगिरि सोर दंफां दानमारदों सोर सिखावै खावदों बेखौ आङो दिनै थोंजोङै माने बुंनो नागिरा कारन रियेलिटिया दिनै नङा गाबोन ओंखारगोन किन्तु बेखौ तदन्त खालामनांगोन बिनि सायाव फेक्ट फाइन्डिं खालामनांगोन दा बेखायनो सोर सैथो सोर नंखाय सोरो फोलानानै बाथ्रा बुंदों सोरो बेयाव माने थार बेखौ नायबिजिरनांगौआ जाबाय सरकारनि दायित्व बेखायनो जोङो खावलायदों आसाम सरकार आरो बिटिआर काउन्सिला हाई लेभेल मोनसे इनकुवेरि कमिटि बहायनांगौ आसामनि गिबि मन्थ्रिखौ खावलायदों बिटिआरनि चिफ प्रमद बर'खौ खावलायदों जे बेयाव मोनसे हाई लेभेल इनकुवेरि कमिटि बहायनानै राइट आरो रं दंफाङा सोर दानमारदों बिनि सायाव मोनसे जास्टिफिकेसन फैनांगौ आरो दंफां दाननाया टटेलि स्टप जानांगौ खुनु कारनाव एबसुआ दंफां दाननायखौ टलारेट खालामा आरो गोख्रैनो एबसुनि टिमा जि जायगायाव बे कारबारा जादों जि सोलिबाय थादों बे जायगायाव जोङो थांगोन नायबिजिरहैगोन आरो बिनि थाखाय जों उननि समाव सरकारखौ भारत सरकार आसाम सरकार बिटिआर काउन्सिलखौ जोङो प्रेसार होगोन जाहाथे बेयाव खुनु दंफां फांसेबो दाननाय बेबायदि सिखावै दाननाय बेबायदि थासारिया जाहाथे सोलिया टटेल स्टप जायो चिरां जिल्ला डिस्ट्रिक्ट एडमिनिस्ट्रेसना गावनि लेभेलाव खालामदों जोङो माने मोजाङै खालामनांगौ बिनि सायाव जोङो दाबि दैखाङो किन्तु जों लुबैदों स्टेट लेभेलनि हाई लेभेलनि इनकुवेरि मोनसे कमिटि जानांगौ जाय इन्डिपेन्डेन्ट माने रावनिबो इनफ्लुयेन्सआव फैया निरपेक्ष भाबै राइटआ सोर रङा सोर बेखौ दिहुननांगौ होमबासो बेयाव मोनसे कनफ्लिक्ट जादों जि मोनसे बेयो बेखौ दाय होलायनाय जि थासारि फैदों बेयो माने बेयाव गैया जागोन स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ